आइला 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 मामोनलै बे मा जिनिसमोन फै होसोथारनांगौ बेखौ आयुलै आयुमा माराथन खारनाय मा खारगासिनोलै मानसिफोरालाय ना बहाबाफोर पुलिसनि साख्रिसो ओंखारदों बेनिखायनो खारथिंलागासिनो मानसिफोरा आइलै अमाराजा मा खारथिंगासिनो दङ एसे रेस्ट ला आइला माथो नोंसोरसो माथो जाखो पुलिस साख्रि मोनसिगोन नामा अमाराजा बेनिखायनो खारगासिनो पुलिस साख्रिनिसो खोथा बुंदों सिख्लाफोरजों होसोजादोंलै सिख्लाफोरजों मोजांसो मोननांगौ सिख्लाफोरजों होसोजालायनाय सिख्लाफोर होसोनायखौ मोजांसो मोनोब्रा खिन्थु दिनैनि बेलायाव होसोनाया एसे बेलेगलै माथो बुंबावनोब्रा माबा बिदा गोदै लिङोनो बिदा गोदै राखि लानानै होसोगासिनो आंखौ खानो थाखाय आं खाजाया माथो साला दिनैनि दिनावसो अबेनिफ्रायबा बिनानाव जेव ओंखारदों आंहा बांद्राय पाप मावनायखायनो राखि खाजानो नायदों नों थोद सुवाद मा होननाय जादों बेलाय आंनि बदल नोंसोरनो खाजालाय राखिखौ आं खाजायालै फिसाला न'आवनो एकदमबारे रांखिनि बिनानाव सासे दंखायो आरो बाहेरनि बिनानाव बानायबावनो आं देलायथ' महाराजा बेयावनो दङ दिनैबा हरे बेखौ गारखेहाय राखि खाहोथारनांगौ महाराजा फैमारथारबायसो आंनि खिबुखौ नागिरनानै महाराजा राखि खानोसै साला मुगै सुगै हामालै हामा सिख्लाफोर हामा राखिफोरखौनो खायो नामा मुगै सुगै बर'आ खायालै हारसा बांगालासो खायो नाङा महाराजा राखिखौ बेबायदि बुंनो हामा मिथिबाय राखिया मोनसे गोथार सोमोन्दोसो थैनाव जेबा बिनानाव बिब'खौनो मोननाय नङा नों मिथिबाय महाराजा बिदि बुंनाया जाम्बिफोर राखि खाबाल' बिब' बिनानाव जायो बे नङालै बिदा फंबाय जायो बेबायदि नङालै अनलायबानो जायो अनलायबानो जायखिजाया जों जेबो मिथिया राखि खागोन जों नोंखौ आइलाय महाराजा राखि खानोसै खाजादोब्रा महाराजा मानोथो एसे अख्रा खाजादोलै बिनानाव मोनदों मालाय नोंहासो बिनानाव गोदै खालै खा जेबो जाया ना गासैबो सिख्लाजों राखि खाजानांगौबा आं सोरखौ एदावनांगौ जाखो सिख्लाफोर खा हेपि रक्षाबन्धन अमाराजा आइला हरदे गिफ्टआ मोजां गिफ्टखौसो होनांगोन दै आरो मा गिफ्ट नांबावगौ जाखो राखि खाबा खानानै आरो गिफ्टसो बिबावदों बिदाफोरालाय बिनानावनो गिफ्ट होआबा आच्छा आरो थाइबानि लारु गिफ्ट मोननो थाखायसो राखिखौ खादों नामा नोंसोर माबा गिफ्टआ हरनोबा हर दरखार गैया आथिङाव खायो आखायाव खायो गन्थङाव खायो खोमायाव खायो मायाव खानानै होबाय था राखिखौथ' खाबायानोसै थेवबो गिफ्ट मोना नोंसोर आंनिफ्राय मानसि सेलफिस नंलाय महाराजा शालाफोर गार्लफ्रेन्ड जागौमोन दाय नोंसोरनो दानो मा गिफ्ट होगौमोन आं राखि खानानै नोंसोरो बे गल्डेन चान्सखौ खोमाना लाबाय दाबो जेबो नङालै मालाय बिनानाव गोदै होनफ्लामफ्लि गोसथोग्रा मेरला दंसै आजिखालिनि जुगाव लाजायो गिफ्टआ हरदो दरखार गैया शाला नोंसोर बिदा साननानै आंखौ राखि खायाखै नोंसोर आंनिफ्राय गिफ्ट मोनगोन होननानैसो राखि खादों बेनिखायनो होआ गोसो गोथारै बिदा साननानैब्ला होगौमोन आं जि गाज्रि मानसिखौ राखि खाफ्लांबायहाय थोदो लोगो थांसै फैदो आखाया समायसोदोलै महाराजा दासो साला सानै गोजोन सिख्ला लस जाबायना न'आव थांनोसै आं नङाबा सिख्लाफोरा आंखौ राखि खाबाय थागोन जोंफोरनावसो बिब'बो गैजारा बिनानावबो गैजारोङालै माथो बुंबावनो आरो उफाय गैयालै बिनानावबो गैजारोङा बिब'बो गैया जायखिजाया लोगो नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो रक्षाबन्धननि गाहाम हामलायनाय थाबाय दै बिदा बिनानाव बिब' फंबाय गासिबो ज' अनलायनानै थारै बिदाफोरनि खोथा बिनानावफोरा मानि बिब'फोरनि खोथा फंबायफोरा मानि बिदाफोरनि खोथा माने गासिबो मानिलायो आरो दै आरो बै बिब' बिनानाव थोरसि सुबा नांलायग्राफ्रा ओंखाम संनोसोबा नांलायग्राफोराबो अनलायलायनानै थादै जय रक्षाबन्धननि जय